예마우라자 게사오 파자. 마낭니 그타고 마니아브라. 주디 능앙니 그타고 마니아. 너희베 다우 베들고 능니 시강어 나근 누티 작은 미치바이. 아차, 너가 그 서이마 산등 나마. 능 베들 자나 킨티바 낭 루게나이. 앙 서이마 농아. 투아르 능 서이마노아나 능 오마스 능 오플 군데 로가나 흐바스 자느릉 농암바. 뭐하능라이 다우 베들 항스 베들 민치느 능 오메라이. 제블라 오프리아르 군데 그 로가나 니 흐근 오블라스 따갑 흘라이네 자라이가 능 농암바. 도피람 뭐장이는 뭐장 뭉덩 앙고 호가는 바 호가 주디 앙고 호가라 앙 하싱는 고난고 바능 고랄리 베타 앙니 아데오 타나는 앙 군다다기리 다이로 흐보 마트는 라이 오마라자 너가 그 시방 잠바 산등 나마 젠능 그왕 어리는 이지아우는 호가는 아차데 까렉 무대 휘너 시양 능나나고 흐그나 흐앙는 으아 능보나 홀라이 으아 비마 홀라이 으아 아차 항리먼디 홀라이 성난이 라이반 잡아있는가 아차 항리먼디 그 찬종은 봐 어이 망래 달록 말이 베타나와 앙고 호가르구나 호가라 농아바 그때 비롯까지 작을래 도피람 앙 오피셔 소이 남치고 아르 노코니만 집으라면 나이길 가시는 비앙코 능 콜레서 나이그 나고 자크브라 나이그라기 너 그러고 마 팔투 칼람 가신 농업라는 도피람 앙고 호가르겠나 나는 뭐장 뭉댕노 호가 주디 그때 오노 가지 잘랑난고 봐 능니 타가는 가지 작은 망래 다이로 말이 베타나 미치바이 능 앙니 파르미션 문하고 만데 지라고 탕는 문하 너희 베베들 건 나이너 우리 뭉은아리 라반 자바이 앙 도시에 마이로 탕토니 살라 수아 도피라마 메들고 사우나니 그 타오니 미디 갈랑바이나 콤치콤 노르시스 쿠게 스나니 흡히바 마자이문 마 바이디 마치브라베 도피라마 마 뭔칸들리 비앙코 허 킨뎀 칼람다니 오 그러중로 베타 능 쿠가르며 그야리 어이 파왈리 살라 크네부 마틀레 나 미메 누마 마자라고 다크 어이 파왈리 에마라자 앙 늑마드 휘등 나드 아야 펜 누마 쿠라이근 아르 능구부 미니간 도앙은 노키도 딘제 휘등구라 아차바로 타이바닐라루 늑마브리동 바이 소리데 앙니 타가이는 능자번 가지 자태오 글리바이 제보동아디 능니 그르티 그야문 아디 익시든 후랄라 자카이나 능미 벌고 제보 산당아 아차바로 타이바닐라루 능무당이는 농마 앙 뭐장이는 농 아르 정아디 아야 능 고라이네 고가스문 당아디 에이 미군여라이네 고는 가지 무는 나마브라 뭐랄리보라 아차바로 타이바닐라루 정말 미피한 거만하니 동올레 나기리 그르디대양 대작은 바이바이 택견 So sweet 말하자. 살라 수앗 오마야 사나이 사탐 힐자프고 우르바이 엄브레 앙니 타가이바 사치분 나이나니 흐아비 메바로 타정비 시에오나니 에이 토피 맞아 그 낭어 말하자 그 킨넵 칼람네 뭐 하든 말 뭐하는 그dum네 마마네 의리는 승능알 하이 오마야자 고 답호갈 피나봐 몸브라우라 한코 민치난 거 맞대 그 부근 해봐라 민치바이나 타정지 오마라제 베풀바이디는 살라 수앗 오마라제 어리는 자이가 아우그나 롤라든브라 파시팅 에밀레 파시팅 사네 사탐 힐자 그시 트이 미나나고 보호라 미난고 보호라 메와이고 보머나서이 미니카이노 오마라제 타정지 아유 말아 능 비디던 타는지 아유 산책 고발해 고아브라 고아 덴잘 그라 카카나니 든 카등강 안바이 키는 하수면 가봐 메가우니 프로블렘지 아유 말아 아이 마조라조라 하이 마는 메곤 사등나마 말아 매건 사람에 당하이 이 말러보는 슬픈 매건 사양 엄라이 마조라조라 하이는 들을 말아이 구말라이든 난 그네라이 구마등하이 하팡아 말아 태그는다니 엄라이 나지 무당고 말아 꼬라이 호알라는 먼겐 했나네 네이비 아가이쿠 시나요 네이비 아가이쿠 시나요 아유 말아 마벨라이 안 시네 하이마 첩박까지 추바나네 티토바이디 나그 다흘라이든 민지바이 티투고 후가 내메디 후가 그나이 능스 살람 마바문제 시카오 가만히 마우등나 오마라제도 그만하니 동호하이 능스는 크마카등나 빠빠오 마블 따데 홈타이브라 정말 많은 오마라자 바이디만 치콜레 넌 쿠말라바이나고 자크브라 오마라제에서 말레풀 그돈 쿠바이 정말 많은 돈 쿠마나고 자크 푸테마탕 능스 사니고 나이그랑 능스 사니야 오마라자고 넌 쿠마등나 아유 말라 오마라자 굴레 많이 시방 능레 온능 가세등 온능 가라키마탕 만치 그마왜 날래 코벌라등하르 능스 사니니 나카이동 바이디 뭔등앙 정 비란 온타우바타우 만치 민치바이 우마우 정 바이디 그타르 만치 하는 거야 정 말라마바 밥가만이 마와 민치바이 하마테 정 밥가만이 그는 마와 니 능스니 묵네고 푸테그랑 빠빠오이 메하방아 미치바 마자근브라 하팡알라 이시바부 오버스마트 카라 멜레 미치카 예시니코 누가스 마카라무 마키 안토 집으미자 회양니 다이데키야 마다이기야
आं हाखराव गोलैबा नोंखौबो लाफागोनब्रा लाफाय सोर साजायग्रोनायमोन प्लानिंखौ हो आं अमा राजाखौ किडनेप खालामफानायाव नोंसोरबो बाहागो दंफायोब्रा बादालिजों नोंजों बेनिखायनो आंनिल' हारसिं दाय होबा जाया बाथामिस बदतमिस ना औ अमा राजाया खिनो ओंखारबाय खोमा बेनि थाखाय बाल्थिं लानानै थांनोसै आंथ' अमा राजाखौ किडनेप खालामबायलै बेखौथ' आं मालाबाबो हगारफिनखाला बेनिखायनो बेनि थाखाय आङो बादालि लाना थांनोसै आङो खिलाबायना लाबा हासुलाबायना लाबा मा जानांगौ जाखो बेनिखायनो फांथाम गांनै गांथामसो लानानै थांनोसै आं ओइ सन्थला देलाय गांनै गांथामसो फान्थाब हरलाय मा फान्थाब बाप्पावै दखानि जानानै मिथिलाया मासि लासिथिं बाथ्रालै सन्थला गिबियावनो मोनसे बाथ्रा आं सन्थला नङा बा सोर नोंलाय आं बिनि फिसाला हंलासो हंला बाप्पावै मालानिफ्राय देरस्लाबलायखो नोंलाय देरो गोसो जाबानो आं आच्छा मालाबानो बिफानि दखानाव थाफैग्रा जालायबाय नामा नोंलाय औ लांनोबा लांदोब्रा मा सोंलु सोंला खालामबाय थायोलै सोंलु सोंला खालामनो थाखाय न'आव थांनानै सोङै थांब्रा दखानाव बिजनेसनि खोथाल' रायलाय धान्दानि खोथाल' रायलाय बाप्पावै डेन्जार ट्रेनिं होनानै दोनखादों माथो सन्थलाया मा रायबाय थाखो लांदो मा लांनो गोसो माबालै हौवाफोरनि गानग्राया सिङाव गानग्राया फांथाबा बेखौ हरदोब्रा मोजां बुंब्रा मा फांथाब बेलाय फेनलै फेन बिदि बुं आफा हौवाफोरनि फेन दङ ना हासुनो थाखाय लथा खिनो थाखाय प्लास्टिक ओमफ्राय गांनैसो गस्ला बेनिफ्राय फेन लानानै थांनोसै आं अमा राजानि थाखाय बोराय जासे बेखौ आं बेयावहायनो खानानै दोनगोन थफेराम बन्द मा नांगौ होनदों फेनलै फेन आन्दार फेन आच्छा आन्दार फेन हौवाफोरनिथ' गैयालै हिनजावफोरनिल' दोनदों आं मा होनखो हिनजावफोरनिल' गानग्रा दोनदों औ हिनजावफोरनिल' गानग्रा दोनदों मानि थाखाय हिनजावफोराल' खोबथेयो नामा जों हौवाफ्रा खोबथेया नामा खोबथेयोब्रा नाथाय जोंनियाव हिनजावफोरनिल' दंलै हौवाफोरनि गैया मानो हिनजावफोरनिखौल' दोननांगौ मानो हौवाफोरनिखौ दोनाखै हौवाफोरा बांद्राय फेन गानाना बेनिखायनो बिजनेसखौ लस जाजानो गिनानै आं हिनजावनिल' दोनदोंलै दखान सखान सावजोबगोनलै मा हिनजावनिल' फेन मोननाय बेलाय हौवाफोरनि फेन मोनलाय मा बालनि दखान बेलाय नोंबो हौवानि दखान मोनसे बानायदो ओमफ्राय गारबाय थादो बाप्पा फिसालाखौ बिदिसो फोरोंदों नों आजिखालिनि गथ'फोरखौ फोरोंलायनाङालै हारसिंनो रोंखायो आरो दावराव खालामबाय थानाङा अमा राजा गोमानायनि बेसे टेनसन जादों जोंहा बे अमा राजालाय मानो गोमानांगौ जाखो गाव हारसिंसो बहाबा थाखुमाहैदों बियो दा सोर मिथिगौ एमएलए मानसि सोरगिदिं बिनिनो नाका बन्दी जागासिनोब्रा आच्छा आरो सासे मानसि गोमानायाव जेबो लस गैया नामा मानो जोंना पपुलेसना बारा जाखाबायना गोमाथोंसै बेबो एमएलए लाइफआव गोमाथोंलै आंथ' जेबो मोनथारा नोंनो किडनेप खालामदों नामाब्रा जायनि बेनो आंखौल' किडनेप खालामदों होननानै बुंबाय थायोब्रा आंखौ दाखु नुथारो नामा आंखौ किडनेप खालामग्रा बैयो मा होनोमोनलाय चेम्बोलनि दाखुआ बेबायदि मोनदों नामा आंखौ कालिया दाखु बिसोरबायदि मोनदों नामा मोनाखै थांदो सल्ला हौवानि बुस्थु दोना खालि हिनजावनिल' मालाबा दखानखौनो सावना होफैगोन आं नोंहानि दखानखौ सावनायनि सिगां नोंनि आबदाखौनि खोमोनखौ सावग्रोगोन जों बाप्पावै मासि लोखिसारा गथ'लै आसलते सोर किडनेप खालामखोब्रा बे अमा राजाखौलाय गाव हारसिंनो गोमानानै थायाखैथ' बेनाव खर' गाज्रिना ये होगा देखा जाएगा आपन का क्या सिर्फ बिजनेस करने का हाय लोगोफोर नोंथांमोना आंनि गारांखौ माबायदि मोनदों बोरैबा खोनादों ना माथोआ दिनै बोरैबा जादों बोरैबा नङा 31 डिसेम्बरनिफ्रायनो आंनि माथोआ मोजां नङा बा दासान्दि आरोबाव गाज्रिसिन जालांबावबाय फुङाव सिखारनानै नै यगायाव थांनांगौ गोनां जायो नालाय माथोआ थसेबजोबदों ओमफ्राय गाराङा माखासे भइस केरेक्टारफोरनाव भइस होनाया बिराद गारमाया सादों बेनिखायनो भिडिअखौ गोलाव लाबोनो हायाखै मुलि जागासिनो दङ गाइसमोन गाबोन भिडिअखौ सानावनो बानायगोन ओमफ्राय गोलाव बानायगोन दे लोगोफोर अब्लासिम आंखौ नोंसोरो रायहरबाबो आं जेबो बुंला सिरि खोनासंना थानोसै कमेन्टखौनो नायला आङो गुबुनफोरखौसो नायनो होनोसै आं ओमफ्राय गाबोन नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनलायगोन बाय बाय गुड नाइट